जिरायफैजाबाय एसे नै बेथि बाजाराव थांब्रना फैनि आङो गावाबा जेरावबो सिख्ला गोलैबायदि गिदिंहैबाय थागोन आंखोबा बहाबा थांबा थांनोनो होआ माथो आरो मोनसे खोथा नोंखौ दायो सासे सेंग्रा नायनो फैगोन मोजाङै देलायनानै बै दाख्लै आं बायना दोननाय दख'नाखौ गाननानै था आरो ओंखाम ओंख्रिया मोजां संजोबना दोन बाजाराव थांब्रना फैनि आं मैगं थाइगं गैथारा जादों नायनि आंबो सोर सेंग्रा नायनो फैयो आंखौ माबायदि देखायगोन आङो जानला मेला खोथाखौनो बुंनो हागौथ' मोनगोनसो नोङो थांना फैब्रबनोसै आङो माबायदि देखायगोन आङो फैथोल' बियो A few moments later. Oh, Mother! Mother! मानसि दंबाय गैयाब्रा Oh, Mother! Mother! सोर फैदों हाव माथो जावैसोसो Oh, Mother! आं सफैबाय फै जिरायफै फै जिरायफै जावैसो फै जिरायफै नै मन्दिरा आइ हनै जावाइसोआ सफैबाय साहा दैफोरा लाना फैदो जल्दि हा जावाइसोआलाय फैनायफोराव जेबो उसुबिदा जायासै दा जेबो उसुबिदा जायासै मादै मोजाङै सफैथारदों थिखादार नंगौना नङा जाखो मानसियानोथ' माथो गामसासो गानना फैदों लोगोआ थगायबाय खोमालै आंखौ दे जावाइसो साया लोंदो बेनो गुसु जागोन साया लोंदो दे आयौ मा जाखो जावैसो आं थांथ'नोसैलै मादै मालाबा फैबावसिगोन आं थांथ'नोसै र' मादै जावैसो र' ओंखाम संदों र' जावैसो र' थांथ'नोसै आं मा देखायनाय जादों बियो फानथाब फुंथाब गाननानै बिदि देखायबाय थानोसै था नोङो बेथि बुरैनानैनो बे नोमाया नोंनि थाखाय जेबो मिथिला आबां जाबां खोन्थिबाय थानाय जादों बियो नोंनि बे फानथाब फानथाब ड्रेसखौ हासिजोबना होगोन आङो मोनथिबाय